आं बे समावहाय गिबि गिबियावनो बिटिसिनि गाहाय खुंगिरि मोनजाथाव प्रमद बर' बिथांखौ आं साबायखर बावग्रोगोन। ভূটানত যিখিনি আছিল সকলোখিনি মুকলি কৰি দিছে। ভূটানত আৰু নাই, আৰু নেপালত যিকেইগৰাকী আছে সেইখিনি ভাৰত চৰকাৰ আৰু নেপাল গভৰ্ণমেণ্টৰ লগত এইটো আলোচনাৰ অন্তত ভূটানৰ দৰে এটা প্ৰক্ৰিয়াৰে যাতে তেওঁলোকক আনিব পাৰে তাৰ কাৰণে পদ্ধতি ল'ব লাগে। নেপালত এজন আছে আৰু সেই নেপালত যিজন আছে আৰু তেখেতৰো বহুত বেছি আৰু জেলৰ টাইম নাই, লাহেকৈ তেখেতে ৰিলিজ হ'ব। আমাৰ তাত জেলত থকাৰ তথ্য নাই, কিন্তু কেছ যথেষ্ট আছে আৰু কেছ থকাৰ কাৰণে নাগালেণ্ডত, মেঘালয়ত, অৰুণাচলত, ইটানগৰ, কহিমা আৰু শ্বিলঙত যাই থাকিব লগা হয়। অসম চৰকাৰক আমি কৈছোঁ, কেন্দ্ৰীয় চৰকাৰক কৈছোঁ যাতে কোনো চামন আৰু কোনো ৱাৰেণ্ট যাতে নাযায়, চুক্তিৰ খাতিৰত সেই মেটাৰটো যাতে শেষ কৰি দিয়ে সেই কথাটো আমি কৈছোঁ। 6গৰাকী প্ৰাক্তন NDFB সদস্য মুকলি কৰি দিছে, ৰেহাই দিছে, সেইটো যথেষ্ট এটা পজিটিভ দিশ আৰু এই চুক্তিৰ এটা পজিটিভ দৃষ্টিভংগী বুলি আমি ক'ব লাগে। তেখেতসকলক অসম পুলিচৰ কিছুমান নিয়ম নীতি বা তেখেতসকলৰ ওপৰত কিবা কেছ আছে নেকি, এই ফৰ্মেলিটিজ বিলাক কৰিবলৈ গুৱাহাটীত লৈ গৈছে আৰু গুৱাহাটীত তেখেতসকলক ৰাখি এই গোটেই যিখিনি প্ৰচেছ সেইখিনি কমপ্লিট কৰি তেখেতসকলক ঘৰলৈ পঠাই দিয়া হ'ব। অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া আৰু আমি সকলো তেখেতসকলৰ সংস্থাপনৰ কাৰণে কিবা নহয় কিবা কাম কৰিম আৰু অলৰেডি মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই 4 লাখকৈ দিছে, কোনোবা এটা গ্ৰুপত আছে আৰু তেখেতসকলে ৰিহেবিলিটেশ্যন পাব। आसाम अलिम्पिक एस'सिएशननि जि AGM जादोंमोन, एनुवेल जेनेरेल मिटिं, आरो बेयाव जों लोगोसे गोदान मावफुं आफादनि थाखाय बिसायख'थि जादोंमोन। बावहाय आसामनि अलिम्पिकनि आफादगिरि हिसाबै आगुनि आसामनि गिबि मन्थ्रि, आथिखालनि सेन्ट्रेलनि मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथाङा सायख'जायो आरो गाहाय नेहाथारि हिसाबै लक्ष्य कर बिथाङा सायख'जायो। आरो जोंनि BTR हालामनिफ्राय क'क्राझारनिफ्राय कबिरन्जन ब्रह्म बिथाङा लेङाइ आफादगिरि महरै बिथाङा देरहासार जानो हाबाय आरो तामुलपुरनि राजेश बर' बिथाङा एसिस्टेन्ट सेक्रेटारि। बिनि उनाव जोङो 2 काउन्सिल एक्जिकिउटिभ काउन्सिल मेम्बार मोनदों। उदालगुरिनिफ्राय प्रनिल दैमारि आरो बाक्सानिफ्राय राजुराम बर'। गासै जों 7 BTR हालामनिफ्राय आसाम अलिम्पिकआव जायगा मोनदों। जोङो बड'लेण्ड स्पर्ट्स एस'सिएशननि जानानै जोंनि BTR हालामनिफ्रायबो जाहाथे गोबां आसाम अलिम्पिकआव जायगा मोनो बिनि थाखाय जोङो नाजादोंमोन आरो बे नाजानाया जाफुंसार जादों। आङो बड'लेण्ड स्पर्ट्स एस'सिएशननि प्रेसिडेन्ट जानानै आङो बे समाव बयखौबो आङो साबायखर बावदों, जायफ्रा जोंनि बे बिजाथिफोरनो भट होबाय बिथांमोन साफ्रोमखौबो आङो साबायखर बावदों। फैबाय थानाय समाव आसाम अलिम्पिकजों थाफानानै BTR हालामाव जाहाथे आरोबाव स्पर्ट्सनि थाखाय बांसिनै खामानि मावनायनि खाबु मोनो एबा स्पर्ट्सखौ दावगाहोनो हायो बेखौ जों मिजिंथिबाय। फैबाय थानाय समाव जाहाथे बिथांमोना मोजां खामानि मावलांनो हाबावगोन होननानै जों मिजिंथियो। सिस्टेमा माबायदि गासै 200सा बावहाय सोद्रोमाफोर दङ। मोनसे डिस्ट्रिक्ट स्पर्ट्सनिफ्राय सानै भट होनो मोनो, जायहा क्रेडेन्सियेल दङ। बेबायदिनो बेवहाय भट होनायनि मोनसे सिस्टेमजों बेयाव खालामनाय जादों। बावहाय जायफ्रा बाहागो लाहैदों बिथांमोना होजोबनो भट होजोबाखैब्लाबो नाथाय इलेक्सन जादों आरो बे इलेक्सनावनो बिथांमोना सायख'जादों। गिबि गिबियावनो बिटिसिनि गाहाय खुंगिरि मोनजाथाव प्रमद बर' बिथांखौ आं साबायखर बावग्रोगोन। खारना जाहैबाय आङो आसाम अलिम्पिकआव इलेक्सन गेलेनानै खुनु मोनसे परिकल्पना गैयामोन। बिथाङा आंखौ उइलिंलि फन खालामना आंखौ रिकुवेस्ट खालामदों। अलिम्पिक एस'सिएशना रिसार्भ जानायनि लामायाव दङ पारमिटिं पिरियड, ओंखायनो नोङो जेरैखि जायाबाबो नमिनेसन फाइल खालामनांगौ। आं बे सारनि जे आंखौ खावलायदों बेखौ आङो गनायनानै आङो इलेक्सन गेलेनो ओंखारदों आरो बे गेलेनाया दिनैहाय मोगथाङाव जाफुंबाय। बिनि थाखाय आं गिबि गिबियावनो बिथांखौ साबायखर बावग्रोबाय। बिनि उनावहाय आंखौ हेफाजाब होदों बड'लेण्ड स्पर्ट्स एस'सिएशन, जोंहा आफादगिरिया लरेन्स इसलारि, MLA मोनजाथाव बिथां, बेजों लोगोसे डक्टर दुलेन बसुमतारी गाहाय नेहाथारि, बिथाङा सालबारि DSL नि सेक्रेटारि, बिथाङा बड'लेण्ड स्पर्ट्स एस'सिएशननि गाहाय नेहाथारि,
बिथांमोना गोग्गोम नाजानायनि गेजेरजों जों बयबो खौसेयैनो नाजानानै दिनैनि बे मोगथां महराव जे आं जे भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै देरहानो हाबाय आसाम अलिम्पिक एस'सिएसनाव आंजों लोगोसे एसिस्टेन्ट सेक्रेटारि हिसाबै राजेश बर' तामुलपुरनि खख'नि बिथाङा वार्किं प्रेसिडेन्ट आसामनि बिथाङाबो देरहानो हाबाय बेजों लोगोसे प्रनिल दैमारि गाहाय नेहाथारि DSA उदालगुरिनि बेजों लोगोसे बाक्सानि DSCनि गाहाय नेहाथारि पंकज बर' बिथाङाबो एग्जिकिउटिभ काउन्सिल मेम्बारखौ देरहानो हाबाय बिनि थाखाय आङो ओरैबायदि गोजोननाय मोन्दों स्पर्ट्स अर्गानाइजार हिसाबै अलिम्पिक एस'सिएसना गासिबो स्पर्ट्स इभेन्ट्सखौ कन्ट्रल खालामो ओंखायनो बिनिफ्रायनो जेब्ला कन्ट्रल खालायो जेब्ला बेनिफ्राय खामानि मावनायनि जे स्कप आं बेखौहाय गोबांसिन मोनबाय होननानै आं सानना लादों आं आसा खालामदों आङो बेखौहाय गोसो गोरबोजों गोबाना लानानै आङो खामानिखौ मावलांगोन जेसेबां हायो